दिनैनि दिनाव जोंहा बिपिएफ सरकारनियाव पावारबो गैला फैसाबो गैला थाखाबो गैला भेलुलेस होननाय बाथ्राया लोगोफोर गोबां दा भिडिअआव शेयार जागासिनो लोगोफोर दिनै हाग्रामा सरकारखौ गोबां थांखिना बुंगासिनो लोगोफोर मानि थाखाय बिथांमोना दिनै पावारलेस भेलुलेस फैसा गैला थाखा गैला नै बे भिडिअनि गेजेरजों गुवारै मिथिनो हागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। दिनै लोगोफोर नंगौ दिनै बे बाथ्राखौ सोर बुंदों दिनै पावार गैला फैसाबो गैला बिथांमोना सरकारबो सलायनो रोंलानो माने बिपिएफ सरकारा दिनै बिथांमोना लासिं सिं जासिगोननो लामायाव फैसिगोननो दिनै बिथांमोना धार ब्रुं ब्रुं खालामबायनो बे बाथ्राखौ लोगोफोर नोंथांमोना सोर बुंदों नोंथांमोना गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर दिनैनि दिनाव दिनै हाग्रामा सरकार एबा बिपिएफ सरकारा थारैनो माने बिथांमोना धार ब्रुं ब्रुं जामारबाय नामा बा सरकार सलायनो रोंला नामा बिथांमोना दिनै मानो बिदि रायजोफोरजों बुंजानांगौ जाखो बा सोर बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गुवारै मिथिनो हागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय दिनै बिथांमोन जोंहा हाग्रामा सरा माने इलेक्शननि टाइमाव माने गोबां फैसा बाहायबायनो लोगोफोर ओमफ्राय फैसा बाहायनानै बिथाङा माने धार ब्रुं ब्रुं खालामजोब्बायनो गोबां मानसिनो गारि बायना होबाय ओमफ्राय थार बायदिसिना बलेर' माबा इलेक्शना गावनि हिन्जावनि नामाव गोबां माने फैसा बाहायदों खिग्रानि गारि लाना फैदों बिथांमोना माने खिगनाय माबानाय देलायनाय माबानाय माबा जायो होननानै बिथांनो माने गारि लाना होदों नोंथांमोना नुदोंमोन ना गोबां समाव बेसेबा 30,000 40,000 लायोनो सानसेयावनो बे गारिनि बेजों लोगोसे माने बिपिएफ सरकारनि केन्डिडेटफोरनो माने गोबां गारि बायना होदों आब्बा जुब्बा फैसा बायदों इलेक्सनाव बेनि थाखायनो फैसायानो गैलानो दा बे बाथ्राखौ सोर बुंदों बेफोर आंबो दाउट जायो जोंहा हाग्रामा सारा माने बांसिन अननाय दं ना मा मिथिनो हाला माने गारि बायना होदो एकदमबारे थार बलेर' माबा माबि बायना होदो एकदम जोंहा कास्टम बसुमतारिनो सोरबा माबा ओमफ्राय मा होनो बिक्रम दैमारि सारमोननो सोरबा सोरबा बिपिएफनि केन्डिडेटफोरनो बिराद गारि बायना होदो आरो गंब्रै गंबा ओमफ्राय आरो इलेक्शनावथ' दा बुंसै लोगोफोर माने ओरैबायसि फैसा बाहायदो बिथाङा देरहानो थाखाय गावनि न'खरनि फेमिलिखौनो लाना फैजोब्बाय नालाय इलेक्शनाव ओमफ्राय दा लोगोफोर आं जास्ट बुंदोंसो ओरैनो माने जोंहा बिथाङा माने इलेक्शनाव ओरैबायसि फैसा बाहायबाय नालाय बेजों लोगोसे गारि गुरि बायना होदों दारब्रुं दा जानोबो हागौ लोगोफोर माने इलेक्शनाव जेरैबायसि गावनि वाइफखौ सेवालि मेडामखौ देरहाहोनो थाखाय माने गोबां फैसा बाहायदोंबो हानांगौ माने रायजो राजाफोरनो देरहाहोथों जाहोथों माने जाहोनानै रायजो राजाफोरनो जाहोनानै माने बिराद फैसा बाहायदोंबो जानो हानांगोन होनबा ओमफ्राय आरो गारियावथ' आं गोबां फैसा थांखादो बायसा मोनदों खिग्रा हासुग्रा नङा होनबा ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय बे गारिया बिराद स्टेन्डार्डमोन बेयावनो थानाय उन्दुनाय खिनाय जानाय नङा होनबा दुगैनो हानायबो होननाय खोनानो मोन्दों दा लोगोफोर जों बे बाथ्राखौ खोनानो मोन्दों जोंहा प्रमद सारासो बुंदों माने सरकार सलायनो रोङाखैनो माने धार ब्रुं ब्रुं खालामदोनो गोबां धार लानानै बिथांमोना माने उल्था धारसो जादोंनो माने जिखिनि माने बाजेटनि फैसा फैयो बेखौ माने बाहायनो रोङानो बिथांमोना धार ब्रुं ब्रुं खालामनासो दोनो जोंहा प्रमद सारनि खुगायावसो खोनानो मोन्दों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो थेंक इउ स' माच